खौरां गासै नायगिरि नोंथांमोनखौ गिबियावनो खुलुमग्रोनाय जाबाय। आथिखालाव आङो राजखान्थिनि मोनसे मोगा-मोगि लानो नागिरदों। 30 नं गरेस्वर समस्तिनि इउपिपिएलनि बिजाथि बिथां सार पबित्र बर' बिथांजों आङो आथिखालनि राजखान्थिनि सोमोन्दै मोगा-मोगि लानो नागिरदों। गिबियावनो सारखौ बरायग्रोनाय जाबाय। खुलुमनाय थाबाय बर' खौरां माबानि निउसनिसिम। आथिखालाव नोंथांनि गरेस्वर समस्तियाव माबायदि सोलिना दं राजखान्थिया? दाथ' बिराद मोजां सोलिगासिनो दं। माने बिभिन्न जाति जनगोष्ठीफ्रा जों नागिरनाय बायदि जोंखौ सहयोग खालामगासिनो दं। बिभिन्न माने कास्टनिफ्राय दा हिसाबै दा मोजांखौनो मोनदों आङो। आरो जोंनि जिथु माने प्राइमारि वाइज रिपर्ट बादि जों माने 100% देरहानाय लाइनाव दं आरोखि। आदसा नोंथांजों जुजिनाया सोरजों जागोन बायदि? दाथ' गैया बुंनो थांबा। माने जाय माने इएम दंमोन बिथाङाथ' 3 नम्बरावसो थांगोन। दा हिसाबै बिथांखौ माने रायजोफ्रा जिहेतु सासे इएम हिसाबै जथेस्थ' खामानि मावनांगौमोन समस्तिनि जानानै। दा बे हिसाबै मोनसे मोजां खामानि बिथाङा देखायनो हायाखै हिसाबै रायजोआ बिनि फारसे आस्था गैया जादों आरो। दा बेनिखायनो मोनसे सोलायनाय दा जिहेतु बिटिआर मोनसे सुक्ति जाबाय। दा बिटिआर सुक्तियाव जिहेतु माने एनडिएफबि आरो आबसु जिहेतु माने आबसुनि नेतृत्व होग्रा माने आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथाङा इउपिपिएल दोलोनि दा आफादगिरि जानानै दं। आरो बिथांनि जिथु माने थांखिफोर उद्देश्य लक्ष्य जि माने इउपिपिएल दोलोनि फार्स्ट स्टेपाव माने 10,000 जुब आरो जुबतिफोरखौ माने संस्थापन खालामनायनि बाथ्रा बुंदों। आरो जियाव जोङो सुक्तियाव मोन्दों माने भेन्सार कलेजनिफ्राय हमना एलपि स्कुलसिम माने बेफोरखौ रिकगनाइज खालामनायनि बाथ्रा दफायाव दङ। दा हिसाबै साधारन रायजोफ्रा बेनि फारसे बे माने इउपिपिएल दोलोनि फारसे मोनसे आस्था लादों हिसाबै दिनैनि तारिखाव सरकार खुंनो माने नै बाथ्राया एकदम 100आव 100%आनो स्पष्ट। आरो बेखौ दिनैनि तारिखाव जोङो 35टा सिटनिख्रुइ अधिक सिटआव माने जोङो देरहानो हागोन आरोखि। 4 एप्रिलावनो जानो गोनांमोन बिटिसि बिसायख'थिया। बे समाव गोबाव सम कर'ना भाइरासनि थाखाय फावसायनानै थांबाय दङ आथिखालाव। दा बे समाव नोंथाङा मा फोरमायगोन? दा माने दुखुनि बाथ्रा हठाथनो माने महामारिया कर'ना भाइरासआ जोंनि बिश्वआव माने बिहिफैजोब्बाय माने गोसारजोब्बाय। गोसारनानै जोंनि भारतआवबो गोसारबाय। दा जोंनि बिटिसिनि सिङाव लागैबो खायसे खानै ओंखारदों होनना जों मिथिनो मोन्दों पेपार कागजै। दा हिसाबै बिखाक्त माने जानानै फैदों होननानै बुंनांगोन दुर्जगनि समाय। दा बेवहाय मोनसे बाथ्राया जाबाय थांनाय 4 तारिखआवनो इलेक्सना जानो गोनांमोन। बे माने लकडाउन जानांबाय कर'ना माने महामारिया जिथु भाइरास बे भाइरासनि गोसारथिनायनि कारनैनो। दा बेवहाय मानसिया जिउआसो देरसिन। जिउ थाब्लासो जों रायजो सालायनो हागोन। जिउ गैयाब्ला माबोरै रायजो सालायनो? बेनिखायनो आंनि फारसे माने माबायाव आरोखि इलेक्सना बेक जानायखौ आं गिदिर बाथ्रा होनना सानना लायाखै। सम आरो माने माबाखौ नायनानै निस्सय सरकारा बिनि डिसिसनखौ लागोन सঠিक समाव। बेखौनो आसा फारिना दं। आरो जिहेतु माने कड अफ कन्डाक्टआ नांबायानो थादो दिनैनि तारिखाव। दा हिसाबै खोब खम दिननि बिथोराव माने इलेक्सना जागोन होनना आसा खालामदों। आरो हिसाबै जोङो न'आवनो थानानै जोङो गासै माने लिडारफ्रा न'आवनो थानानै भिडिअ कनफारेन्सनि लोगोसे बायदिसिना क्राइटेरियानि गेजेराव पार्टि प्रट'कलनि गेजेराव जों खामानि मावगासिनो दङ। जोङो बेनिखायनो दिनैनि तारिखाव माने मोजां पजिसनाव दङ होननानै साननानै लानाय जादों आरोखि। आं बिथांनाव सोंबावगोन आरो आथिखालाव गभर्नर रुल जाबाय थादों। बे गभर्नर रुल जानाया आयेननि एसे बेरेखा होननानै बिथांमोना मोनसे पिआइएल खालामदों कर्टआव। बिनि सायाव मा फोरमायगोन? बिनि सायाव आं कमेन्ट होनो गोनां गैया। जिहेतु बियो माने सरकारि बुस्थु आयेननि बुस्थु जि माने संबिधानाव जि निति नेम दङ बे मथिनो माने बेखौ जास्ट माना जिहेतु सोरबाया जुदि केस होदोंबा माबा खालामदोंबा जायखौ जास्ट खालामगोन बिनिफोराव मा जि जायो राय जायो बेनो जागोन। बेयाव आं बुंनो गोनां जेबो माबा गैया राइट्स गैया। बेनि सायाव आं कमेन्ट होआ। दा गभर्नर रुल थांनायाव नोंथाङा मा फोरमायगोन? गभर्नरसिम थांनाया जिहेतु माने संबिधानिक निति नेमनि गेजेराव थांदो जिहेतु इयाव माने जेबो माने आंनि फारसे दुखु गैया। माने जिहेतु बिराद मोजां जादों बियो।
जिहेतु सरकारा इलेक्सननि मोनसे प्रट'कल दङ इलेक्सन जानानै सरकार जानांगौ बेनो दा बेयाव सोरनोबा एक्सटेनसन खालामना होनांगौ होननायाव आं राजि गैया जिहेतु बिथांमोननि माने जिहेतु माने BPF दोला सरकार खालामदोंमोन 17 बोसोर माने जिहेतु सरकार सालायनायाव डिपार्टमेन्टेलि 29टा डिपार्टमेन्ट 12 EMखौ लानानै माने 40टा समस्तिखौ सालायदों बेयाव जिखिनि डेभेलपमेन्टनि खामानि जानांगौमोन रायजोफोरा बेयाव नुवाखै आरो बे हिसाबैनो दिनै माने साखरि बाखरिनि खेथ्रआवबो माने भिटिनि उप्राव भिटि लादों होननानै करपसन खालामदों होननानै बुंदों दा बेनिखायनो मानसिफ्रा नতুन नतुनखौ नागिरदों आरोखि गोदान सोलायनायखौ नागिरदों दा सोलायनाय होनोबा सोरखौ नागिरदों UPPL दोलोखौ नागिरदों प्रमद बर'नि नेतृत्वखौ नागिरदों गबिन्द बसुमतारी बिथांनि नेतृत्वखौ नागिरदों NDP लिडारफोरनि जिमानखिनि नेता पार्टी नेताया जोंखौ सहयोग खालामदों बिथांमोननि नेतृत्व होनायखौनो दिनैनि समाजा नागिरदों आरो बे हिसाबै जिखिनि माने शहीद जाबाय बिथांमोननि परियालफोरखौ नायफामनांगोन जायफोरा देहानि हानि जाबाय बिथांमोननि परियालखौ जों नायफामनांगोन दा बे हिसाबै जथेस्थ' मावनांगौ खामानिफोर दङ आरोखि दा बिटिआर जाबाय हिसाबै जिखिनि अनुस्थान प्रतिष्ठान जों मोननो हाबाय जेराव माने सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जेराव माने केन्सार हस्पिटाल तामुलपुराव माने भेटेनारि कलेजनिफ्राय माने सेन्ट्रेल माने स्पर्ट्स इउनिभार्सिटि मोननायनिफ्राय गासै बिथिंखौ जिहेतु जाफुंसारनोब्ला जोंनो UPPL सरकारनिनो दरकार आरो बे हिसाबै दिनैनि समाजा दिनैनि अन्य जाथि जनगोष्ठीफ्रा गोदान सोलायनायखौनो नांगौ होननानैनो UPPL दोलो फारसे जोंखौ सहयोग खालामदों जायफ्रा जोंदो दोङो दिनै थारिखआव 100आव 100% माने सरकार फैनाया खाथां बेखिनियानो आरोखि स' बिथांनाव आङो मोनसे लास्ट कुइसन सोंनो नागिरदों बिथांमोना UPPLआ सरकार दागोन होनना बुंदों फैबाय थानाय इलेक्सनाव देरहानानै अब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि जेनोब्ला बिथांनि स्टेटासा माबायदि थासारियाव जागोन होननानै फोरमायगोन नोंथां हाग्रामानि सारनि माने जितु स्टेटास बिथाङा जिहेतु राजनिति दोलोनिनो सासे मुरब्बि बिथाङाबो माने सरकारा बायबाय मोनसे माने राजनितिखौ गारगोन बे नङा बिथाङाबो निस्सय बिथांनि स्ट्रेटेजि दोङो हिसाबै बिथाङा मावगोन बेखौथ' बिथाङासो बुंनांगोन आंथ' बिनि सायाव जेबो बुंनो हानाय नङा निस्सय बिथाङा जुजिनाया थागोन एबाराव जेनबाबो नेक्स्ट बारावनि कारणे बिथाङा हयथ' प्लेनिंबो खालामनो हानाय बे बिथांनि स्ट्रेटेजि आरो बिनि सायाव आं बारा कमेन्ट होनो गोनां गैया स' बर' खौरांनि दिनै मोगा मोगि आयदाया बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय सारखौ बेखिनियावनो बरायनानै फोजोबनाय जाबाय गोजोननाय थाबाय बर' खौरां बिथांमोननिसिम आरो मोनसे खावलायनाय जोंनि सारा जितु BTC एरियानि रायजो राजाफोरनि सायावनि मोनसे खावलायनाय जिहेतु जोंनो करापसननि मोनसे मुक्त सरकार नांगौ जाय सरकारनोखि दिनै माने करापसननि सायाव करापसन साप्लाइनि सायाव साप्लाइ माने एबा माने दिनै करापसननि माबायाव फैदों राज्यपाला बुंदों दिनै माने करापसन जादों एनकुइरि खालामगासिनो दं दा बेनिफ्राय मुक्त जानोब्ला जोंनो UPPL दोलोनि प्रमद बर'नि नेतृत्व आरो गबिन्द बसुमतारी NDPनि बिथांमोननि नेतृत्वखौ जों लुगैयो हिसाबै नोंथांमोनाबो UPPL दोलोनि फारसे माने सहयोग खालामनानै फैबाय थानाय जितु माने बिसायख'थि बे बिसायख'थियाव UPPL दोलोनि जितु ट्रेक्टरनि सावगारि बे ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होनो थाखाय बयखौबो खावलायनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों दिनैनि मोगा मोगि आयदाखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय